बिटिनिनि रायजो राजा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आरो जाय न'खरा मुंख्लं जादों बिमा सासेनिनो फिसा सानै बिथांमोना दिनै NDFB आफादनि जानानै मुंख्लं जालांबाय आरो रायजो राजानि जानानै बिथांमोना दिनै मुंख्लं जाबाय। बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टआव दिनै जोंनि निसिमा हालामाव जादों माने बिथांमोननिसिम ओरैबायदि हामबाय होननांगोन। मानो होनोबा दिनै फिसा मोनसे खालामदोंमोन बावहाय जोङो बिथांमोना जोंजों हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसेयावनो आरोबाव आं दिनै अल बिटिआरनि जाय न'खरा मुंख्लं जाजानाय, जाय न'खरनिफ्राय जाय जोनोमगिरि बिथांमोननिसिम बिमा बिफा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय बावहरनाय थाबाय। मानो होनोब्ला दिनै बिथांमोननि जिउ थै होनायावसो दिनै बेखिनि जाखिनि मोननांगौ बेखिनिखौ मोननो हादों। नाथाय थेवबो जों गोसोआ गोजोननाय गैया। दिनै बिटिआर एकर्ड जादों, बियो सोरबा सासे सानैनि जिउ दान होनायजों नाङा। गोबां रोजा 3 रोजानिबो गोबां NDFBनि केडार सोद्रोमा दिनै मुंख्लं जादों। दिनै फिसा नंखाय एकर्ड खालामनानै दिनै मा खालामदों खोनानो मोनदों। NDFB बेनारखौ लानानै जायफोरा देरहानानै फैनाय बिथांमोना बहाबा गावनि खामानिखौ देरसिन खालामनानैसो थांदों। आंनि हिसाबाव 14 सेप्तेम्बरा बिटिआरनि थाखाय जोंनि BTC हालामनि थाखाय खालि 14 सेप्तेम्बरा मुंख्लं सान हिसाबै सानसेया अफिसियेलि अफ थानांगौ बियो। दिनै बे सासे सानैनि थैजों सासे सानैनि जिउ होनायजों दिनै बे माबाखौ मोनाखै। नाथाय बियो अफिसियेलि जानांगौ। आं खावलायगोन, आं बुंगोन दिनैनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांमोननिसिम आं खावलायगोन, नोंथांमोना फोसावनांगौ 14 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान हिसाबै बर' रायजो राजाया दिनैनि दिन अफिसियेलि अफ थानांगौ होननानै। नाथाय नोंथांमोना दिनैखौ फोसावनो हायाखै। गावबा गाव सार्थनि थाखाय नोंथांमोना फोसावनो हायाखै आरो नोंसोरो हानाय नङा। मानो हागोन नोंसोर? माब्रै हागोन? नोंसोर मालाबाबो हाया। मिथिबाय? मालाबाबो हानाय नङा। प्रमद होन, गबिन्द होन, नोंसोर सानैया मालाबाबो हानाय नङा। हिमन्त बिश्व शर्मानि पकेटावसो नोंसोरनि माबाया। नोंसोर सानैखौ हिमन्त बिश्व शर्माया हिमन्त बिश्व शर्माया नोंसोर सानैखौ मायाव दोनदों? लंपेन्ट पकेटावसो सोनानै दोनदों। ओंखायनो नोंथांमोनाबो बिखौ ओंखारनो हाया बे लंपेन्ट पकेटनिफ्राय। बे अबस्था। दिनै जोंबो खुंदों। आं मोनफैनाया बावाखै, दासो न'आव मोनफैदों, रेस्ट लाफैदों आंबो। दुखु मोनदों आं। जों दिनैहाय खुंदों जोंनि बिटिआरआवहाय एक्स NDFBनिफ्राय दङमोन सोर? MCA देरहानायफ्रानो सोर दङ? गबिन्द बसुमतारी बिथाङाबोथ' दिनैहाय जाय मुंख्लं जादों बिथांमोननि न'खराव थांदों। आं मानिदों, थिगैनो दं। आरो चिरां डिस्ट्रिक्टआव सासे फैदों, बिथांखौबो आं सनमान होयो। आरो सासे दंबावोमोन, बिथाङा बरन'दि, बिथांनिया जाहैबाय 14 सेप्तेम्बरा दिनैनि दिना नभेम्बरावसो।
थांथों बिथाङा थांथों थांनो हो बिखौ सोर बे नभेम्बराव 14 नभेम्बराव मुंख्लं सान हिसाबै फोसावनो बिथाङा फोसावनानै लाथों बेफोरबायदि आरोखि जेखियानो जादोला आंनि गोसो गोरबोनिफ्राय जायफ्रा बिटिआरनि थाखाय NDA आव सोमावसारनानै मुंख्लं जानाय बिमा बिफा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय फिन बावहरबावनाय जाबाय। दाना फैफिननोसै रन्जन दैमारिनि सायाव। रन्जन दैमारियाखौ दिनैहाय प्रमद बर'जों गबिन्दजों मा खालामनो नागिरदों बहा दोननो नागिरदों? रन्जन दैमारि सारखौ दोननायनि थाखाय जायगा नागिरना मोनाखै नामा प्रमद बर' गबिन्द बसुमतारी? नोंथांमोना बिनि थानायनि जायगाखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै नामा? ना बिथाङा न'आनो गैया ना माथो जाखो? मा हिसाबैलाय बिखौलाय बिनिफ्राय बेवहाय बिनिफ्राय बेयाव बोथ्रोबाय थादों नोंसोरो? नोंथांमोना जुदि हगारनो गोसो दङब्ला नोंथांमोना प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी नोंसोर सानैया जुदि हिमन्त बिश्व शर्माखौ दिनै नोंसोरो प्रेसार खालामोबा नारसिनोब्ला दिनै हिमन्त बिश्व शर्मा आरो हिमन्त बिश्व शर्माया दिनै हगारनो गोनां बाध्य जागोन। 25 तारिखआव जोङो सुबुं गौमानि गेजेरजों नोंथांमोननिसिम जोङो फोरमायगोन जे जोङो एक्स NDAB इउनाइटेड फरामजों जे गोबां मानसिफोर दङ नोंथांमोननो जों फोरमान होगोन बिखौ फोरमान होगोन आरो खोन्थागोन आरो जोङो मावफुंनानै खोन्थागोन जों बिखौ। नोंथांमोना आं दाबो खावलायगोन गबिन्द बसुमतारी प्रमद बर' हायोबा नोंथांमोना जालदाबगार फै जोंनि बे सुबुं गौमानि गेजेराव स्टेजआव गाखोनानै गोरा गोख्रोङै बुंफै प्रमद नों हायोब्ला आं रन्जन दैमारिखौ उइदिन 2 मान्थनि गेजेराव बा 1 मान्थनि गेजेराव आं बरनथारगोन। आंनो रायजो राजा नोंथांमोननो आं दिनैहाय खोथा होनानै दोनबाय होननानै जुदि हायोब्ला नोङो बुंफै प्रमद आं नोंजों चेलेन्ज खालामगोन आङो। आरो गबिन्द बसुमतारी नोंजोंबो आं चेलेन्ज खालामगोन आं नोंजों मिथिबाय। दिनै बर' रायजो राजाफ्रा दिनैहाय सोमावसारनायनि अनगायै जेबो मोनाखै। जिउ दान होनानैसो गोबां जिनिसखौ मोनदों। BAC बावहायबो जिउ नागारदों, BTC आवबो जिउ नागारदों, BTR आवबो गोबां बर' सेंग्राफोर जिउ नागारदों। बिनि मुल्यखौ नोंथांमोना सनमान होआखै। जाय सरकाराव थागोन बिथांमोनखौनो रायगोन, बिथांमोनखौनो बुंगोन जों। रावबो सरकारा गभर्नमेन्टआ बारग'नाय नङा। आरो बे सुबुं गौमानि गेजेरजों जों फोरमान होबावगोन नोंथांमोननो जुदि बिथांमोना जुदि गवाब्ला रन्जन दैमारिया गवाब्ला आरोबाव